नै लोगोफोर दिनै जोङो नै नारें जुम्ब्रा जानो नागिरदों नै नारें जुम्ब्रा जानो नागिरदों मार जागोनलै मासथायनि मार गोबाव जाबाय मोनजायैया गोथाव जागोन ना गावस्रालायदो नै गावस्रालायदो नै नारें लावदुम जानो नागिरदों हुगुमाबो होनना लावदुम नारें हुगुमाबो होनो लेमनोसै जोङो नै नारेंखौ ओमफ्राय गुफुर जारसो नुयो ओमफ्राय नारेंआ मा गुफुर जाद थालायो नुफेराखैमोन अबेनि लाबोदों बेखौ मिथिया अबेनि लाबोनायबा बेनोसो मोनजासिगोनलै गोथाव जागोन ना जाया मार गोबाव जाबायमोन ना नारें जायो नारें मिथिया बिनि दामनासो लाबोदो गोजोन बैसोनि गावस्रालायदोनो मार गिदिर नारेंआ हमख'लायनो हायाखै बिमाखौ दांनानै दा नांजानानै सोरथो थिखांगोन होनबायथो दांना खासिना लाबोलायदों नै माबा जानांगौना मोसौ सालायानो माराबा जाखायो खासिया नारेंखौ मोसौ सालायानो होमबा जिरायनो मोजां जायोना थाइसे दंबावो थाइसे दंबावो थाइनै जाख'नो हानायालाय आं जानो हायो बिदिखौ गोखै नङिखौ गगासोमोनलै बेखौ बारा जाबा थान्दायाव जुमब्रा नारें जुमब्रा जानानै दा जुमब्रा खिबासो नारें जुमब्रा जाना जुमब्रा खिबासो आङो नारें आइनिखौ दांना जोबनांगौथ' बानलु देबाय लेमदो नै जोङो लेमखांबाय दायो आलौ ओरै लगायनोसै आरो लेमगासिनो लेमग्राया नुगासिनो ओमफ्राय नारेंआनो माबा गुफुरसो माबायानो हुगुमा नारेंआनो आलौ सामब्राम गुफुर दे जों लगायसिनो आलुआ गोजासो जानांगौमोन गावनिखौ सोंला सोंबाय दोनबाय दे होमबा आंखौ गावसानिखौ सोंखौबो रोङोना इसिन माबा लाबोनांगौमोन नै नारें जुमब्रा नै माबो होनो जुमब्राबो होनो जोंना नारें जुमब्रा होनलाय हुगुमा नारेंबो होनो जुमब्राबो होनो जानोसै आलु गोथां माबा गोरानसो मोनो ना गोरानबाथाय मार गोरान आरो मोदोम खादोलै बावैसो दुन्दिया बस फैदो मा
माबो होनो जुमब्राबो होनो जोंना जाबाय गुदुंथार Bener dong.